डेली खौरां निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं गिबियाव बरायग्रोना बे समाव दंफैयो आं 9 नं बनगाव बियाबनि बिपिएफनि केन्डिडेट जुबिराज बसुमतारीनि गेवलां मेलाव बे समाव आं रायजोफोरनाव गोबां सोंनानै लागोन बिथांमोनहा दिनै बिपिएफ दोलोनि मानसिफोरा दिनै मा फोरमायो खौरां बिजोंनि गेजेराव आरो फैगौ बिसायख'थियाव नों सोरनो बिजाथियाव सोरनो भट होगोन जोंहा हाग्रामा महिलारि सारानो देरहानांगौ जोंहा दा बे बनगाव बिजिरनि बिजाथिया मा नाममोन जुबिराज बसुमतारी दा बिथांखौ भट होनानै देरहासार खालामथारनो आसा खालामदों नामा जेरैबाबो 110% जोंहा बे जुबिराज सारखौ देरहाहोनांगौ बेयो जोंनि थांखिखा जोङो प्रमद बर' सारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै जोङो बिफां गायनायनिबो जेबो मोनाखै जेरै जोङो जेनेबा जोंनि इम्परटेन्ट खामानिखौ जोङो गारनानै थांनांगौ जायो समाव बिफां गायनायनियाथ' खेनसे मिटिं जायो खेनबेसे जोङो माबा खालामनांगौ गावबागाव पकेटनिफ्राय गारनानै जोङो मिटिङाव जयेन जाहैनांगौ जायो बेनि थाखायनो जोङो 100% जोङो हाग्रामा सारा देग्लाय देरहानांगौ बे जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सार ओरैनो हिनजावफोरनि मुङाव दे 75,000 सेल्फ हेल्प होगोन बेखौबो मोनाखै 75,000खौबो मोनाखै बेथ' बाद दोनबाव सार बिफां गायनायनि 10,000 मोननांगौ बेखौबो बाद होबाव जेरैखि जाया जोङो देग्लाय ओंखायनो बे सारखौ जोङो फुल सापर्ट सुबिदा सारखौ जोङो देग्लाय ओंखायनो फुल सापर्टआव ओंखारदों देग्लायथ' लोखि नांखाबाय आरो दिनै बे सरकार थासेयावबो सरकारखौ मोजां मोनाखै नामा ओरैनो इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनाखै नामा मोजां मोनाखै सार मानि जों बेसोरखौ जों जेबो अनसुंथाइखौ मोनाखै जेन'बा जोङो बे नांगाला जेसिखा तेजरायाव जोनोम जादों बोसोराव जों बेयावनोखा इउपिपिएल दोलोआ बे 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै बुङो बेनि सायाव मा फोरमायगोन बेयो गासिबो प्रमद बर'नि गावनि बाथ्राजोब आरो बेयो गासिबो नंखायजोब जों जेरैखि जाया जोङो दा बनरगाव समस्तिनि जोंनि बिजाथियाथ' जुबिराज सार ना जों बेखौ 100% जों जोंनि गोसो गोरबोजों देरहाहोगोन गोजोननाय थाबाय जोबोरनो आरो नोंसोर बिटिसि बिसायख'थियाव जों सोरनो भट होगोन बे এখন যে বিটিসি ইলেকশন আহি আছে এখন কাক ভোট দিব नांगोल আৰু বনগাঁও সমষ্টিৰ কেণ্ডিডেটৰ নাম কি ভোট होगोन हाग्रामा सारनो होगोन ओरैनो बनगाव समस्तियाव बिजाथिनि मुङा मा जुबिराज बिथांखौ देरहाहोनो थाखाय 100% बाहागो लादोंना बिथांखौ देरहाहोगोन 100% बाहागो लादों 100% बिसायख'थियाव बबे दोलोनो भट होनानै देरहासार खालामगोन बिपिएफ हान्जाखौ बिपिएफनि केन्डिडेटआ मा नाम नैबे नों बनगाव समस्तियाव जुबिराज बसुमतारी बेखौनो 100% देरहागोन 100% देरहागोन आं बेखौ मिजिंथिबाय दिनै सरकार थासेयावबो जुबिराजखौ मानि थाखाय नांगौ हाग्रामा सारा 17 बोसोर जे सालायलांदों आगोलाव बे बिथाङा बेनि सालायनाय समाव बेसे मोजां सालायलांदों बेखौहाय दा सारखौनो नांफिनगौ होननानै रायजोनि सुबुंफ्रा हानजा फैदों आरो बिपिएफ हानजाया देरहागोन बेखौ 100% आं देरहासार जागोन होननानै आं दिनै इउपिपिएल सरकारा बिफां गायनाय सेल्फ हेल्पनि थाखाखौ रावबो मोनाखै आं नुदों खालि जाय देवानि सासे सानै सेलादा बिरादार बिसोर गावबागावनि पकेटखौल' नायदों बिनि थाखाय बिथांमोनहा जेननाया खाथां जेनखाबाय जिर' बनगाव समस्ति केन्डिडेटनि नाम की बिथांमोननिफ्राय सोंनानै मोनबाय बिथांमोना थारैनो इउपिपिएल सरकारखौ नांसिगौ होननानै गोबां रायजो राजाफोरनिफ्राय फिननाय मोनबाय